लोगोफोर आं दायो गुवाहाटीयाव थांगासिनो दङ सासे मानसिया गावनि न'खरखौ गारनानै थांदोंमोन ओमफ्राय बेखौ जोंनि गुवाहाटीयाव थानाय माखासे सुबुंफोरा हमना दोनदों माखासे माने सासे बेयो रेलवे स्टेशनावनो खामानि मावोमोन बेखौ नुनानै हमनानै दोनदों दायो बेखौनो लोगो हमनो बा बे मा जाथाय जादों माबोरै जाथाय जादों बेखौ मोनथिनो आङो थांगासिनो दङ ओमफ्राय दायो आङो बासुगाव स्टेशननिफ्राय थांगोन डाइरेक्ट गुवाहाटीसिम ओमफ्राय बे माखासे खौरांफोरखौ बा खोथाफोरखौ आङो आपडेट खालामबाय थागोन नोंथांमोना नायबानो जाबाय बासुगाव स्टेशन गाइस दायो आङो ट्रेन सिङाव दङ ट्रेना दसे गवालपारायाव लाखिना दोनफैयो गुवाहाटीयाव थांगासिनो दं बे हिन्जावसानिनो थाखाय बे हिन्जावसाखौ मा खालामनाय जामारो बिनि न'खरनि मानसिफोरा रावबो एक्सेप्ट खालामनो नागिराखै लांफिननो नागिराखै स' आं बेखौ लोगो हमहैनो नागिरदों बिनि बाथ्रा माखासे मोनथिहैनो लुबैदों ओरैनोथ' फनाव रायलायखाबाय अब्लाबो फेस टु फेस मोगा मोगि आं खालामनो नागिरदों स' नायबाय थाबानो जाबाय नोंथांमोना आं दायो कामाख्या रेलवे स्टेशनाव कामाख्या जांसनाव दङ मानसिखौ लांनो फैदों बिसोर फैगासिनो दं बेयाव नेगासिनो दङ दा कामाख्या जांसनखौ नायदो ओंखारफ्लांबाय दायो कामाख्यायाव ओंखारबाय पाल्टन बाजारावसो थांनांगौ मानसिया पाल्टन बाजारावसो दङ बाट आं कामाख्यायावसो ओंखारबाय बेयाव फैगोन माने बिसोर फैगौमोन बाट बिसोरो फैनो हायासै बेयावहाय स' आंखौ होजोंहाय पाल्टन बाजाराव लेंहरबाय आं दायो पाल्टन बाजाराव थांगासिनो दङ उबाराव गारि बुक खालामनानै स' बेयाव थांनानै आपडेट खालामबावगोन स' नायबाय थाबानो जाबाय आं गुवाहाटीयाव सफैबाय गुवाहाटी रेलवे स्टेशन बाट कामाख्यायाव थांदोंमोन आङो कामाख्यायावसो ओंखारदोंमोन आं खोन्थाबायना आं उबाराव गाखोनानै स' दायो आङो पाल्टन बाजार माने गुवाहाटी रेलवे स्टेशनाव दङ दा बाथ्राया जाहैबाय कि नैबे नानि बेखौ सासे हारियानानि हाबा जाखानाय ना मानसिया बियो माने प्लेनिं खालामनानै बेखौ फाननो लांनो नागिरदोंमोन आरोना बे समावनो जोंहा नैबे बिथां आर्स बर'आ बेखौ हमनो मोनबाय नङा होमबा ट्रेना खारबायमोन नामा माने गाखोसिगौमोन आरोना बेयावनो बिथाङा RPF माने रेलवे प्रटेक्शन फर्सखौ लानानै आरोना बेखौ लानानै बियो माने हमबाय आरो बे हौवाखौबो हमबाय आरो खोथाया जाहैबाय नैबे मादैया नैबेयो बे हिन्जावखौ आश्रय दोनदों थानो थाखाय नङा होमबा औ नैबे ब्रादार जोंहा आर्स बर'नि रिकुवेस्टआव मादैयाबो दोनबाय मादैया बेयावनो सुपार मावो रेलवे स्टेसनाव आरोना ओमफ्राय कन्ट्रेक्ट सिस्टेम आरोना ओमफ्राय जोंहा आर्स बर'आ बेयावनो मावो आरो नोंबो नोंना ओमफ्राय साप्लाइ आरोना बियो स' बियो हमनानै बे नानिखौ बेयाव दोनबाय ओमफ्राय बे मादैनि न'आव ओमफ्राय खोथाया जाहैबाय कि बे मानसिया जाय हारियाना मानसि बे हाबा जाखानायखा अलरेडि बेखौ प्लानिं माने फानहैनो नागिरदोंमोन आरो बे बाथ्राखौ बे सन्देहआव हमनानै मोनबाय आरो ना मानो होनबा बेबो सासे ससियेल वार्कार मिथिबायना बिसोरहाबो मोनसे NGO ग्रुप दं नङा होमबा नोंसिना मामोनलाय रेलवे रेलवे डेभेलपमेन्ट पाब्लिक ना बिसोरनाबो NGO दं आरोना स' बे हिसाबै बेबो एसे बिनि सायाव खामानि मावगासिनो दं बेबो आरो बिनि बागै मानसिफ्रा मोनथिबावासो आरो दायो सानै गथ' बिनि सोमोन्दैबो जों आपडेट बेखौ बिनि सोमोन्दैबो जों आपडेट खालामगोन लासैनो बाट जों प्रपारलि बिनि सोमोन्दै जों बारा नलेज गैथ'वा बाट जाय नलेजखौ मोनबाय जों बिनि सोमोन्दै जों दा भिडिअ बानायदों आरोना स' बे नानिनि मुङा जाबाय फामफुलि बसुमतारी दा बे आलाय सिलाय जानानै दङ दायो बे नानिखौ जोङो बेलेगनि न'आव जोङो दोनहैनो नागिरदों बे दा गोदाव सोराव जाना दं नालाय जेबो फरायनाय इडुकेसन जेबो गैया जे बेयाव खामानि मावनो हानाय बाट बेखौ थगायनानै फन रायलायनानै बेखौ फाननो लाना थांनो नागिरदोंमोन आरो बै बाथ्राखौ बियो माने एसे रायलायबाय थानानै नैबे आर्स बर' बिथाङा सन्देहजों बेखौ हमखाबाय आरो बिनि गेजेराव सोंबाय स' नंमारगौ आरोना हार्स बर'आ आरोना ओमफ्राय बे मानसिखौ मा खालामखो दा बे मानसिखौ बेनि हिन्जावा लोगो लोगो बेनिफ्रायनो लोगो लोगो जामिन लादों आं बुस्थुखौ माने पुलिसफोरा लांखाबाय आरोना RPFआ ओमफ्राय एक्चुअलि हिन्जावाबो बिसोरजों एक्चुअलि बुंनो थाङोबा हिन्जावाबो गासैबो फिटिं दंखायोमोन प्लानिं बिसोरो ना पुरा प्लेनिंआव दंखायोमोन ओमफ्राय बिसोरनि टिकेटखौबो रिकभार खालामनाय जादों बिनि पुरा माने टिकेट गासिबो नायनाय जादों ओमफ्राय बे हिन्जावासो बेखौहाय डाइरेक्ट उकिल सुकिल लानानै बेखौ जामिन बायदि थानायाव लिरनानै गालांनानै लांनाय जादों मानो होनबा बै हिन्जावा सुइसाइड खालामनो नागिरदों आच्छा बै सासेया बै सासेया आच्छा खोथाया जाहैबाय बै मानसिया गनायनि जाहोना जाबाय बिनि हिन्जावा सुइसाइड खालामनो नागिरदोंमोन मिथिबायना बिनि थाखायनो जामिन लानानै उकिल सुकिल लानानै लोगोनो दाख्लै लाना थांबाय आरोना आं मैया फैनो नागिरदोंमोन आं सोलाबासै हास्लाबासै बिनि थाखाय सरि दै जेनेबा आङो बिजनियाव थांदोंमोन खामानि फिसा दंमोन आंहा ओमफ्राय नैबे मादैनि न'आवनो थानाय जाबाय हरनि थानाय जाबाय नामा नोङो मादैनि न'आवनो हरनि थानाय जाबाय बाट जोंहा बे नानिखौ फामफुलि बसुमतारीखौ दा जों निउ बङाइगावआव लांसिगोन
सासे न'खराव बर' मानसि आरोना बिसोरनि न'खरावबो गाव फिसाजो हिसाबै बेखौ दोनगोन आरो फिसाजो महरैनो बेखौ खांगोन बेयावनो बिलाइगोन बिसोरो आरो माला गाव थाङो माला सोरजोंबा हाबा जायो बे गाव बिसोर दायथ' लाजोबगोन आरोना स' गिनो नाङा नानिया स' नानिया थांनो गोसो गिनो गैया थांगोन ना नानि माने ओंबा खर'खौ नोङो औ थांगोन ना थाङा औ नानिया थांगोन होनना बुंदों जों नानिनि महरखौ देखाया मानो होनोब्ला बे दा माइनर ना दासो 18 इयार्सनि गाहायाव स' बिनि थाखायनो जों बिनि महरखौ देखायथ'ला बाट जों माखासे बिनि सायाव आरो भिडिअ बानायबावगोन जानो हागौ माखासे फुल नलेज लानानै बाट बे ओरैबायदि आं थेंक्स माने कंग्रेचुलेसन बुंसै आं नोंखौ जे नोङो मोजां खामानि मावदों माने सासे जिउ माने नैबे नानिखौ माने सासे मानसिनि जिउखौ नों बासायबाय आरोना जे बेखौथ' लांनानै फानहैगौमोन ना बिसोरो एकदमबारे फानहैखागौमोन आरोना ओमफ्राय दा बे फाननायनिफ्राय बे नानिनि जिउआ बासिबाय आरोना एखेबारे आरो बेबो हाबा जाखानाय खामोन नङा होमबा बिसोरो मथा-मथि गैयाबाबो 12:30 हमदों 12:30 आरोना 12:30 हमदोंमोन आङो ओमफ्राय बुस्थुआ आंनिफ्राय अलरेडि बङाइनिफ्राय मोनसे फन फैदोंमोन ओरैनो माने जों एक्सुवेलि दस्राखौ नलेज आरो आं प्लासबो आंबो डिउटिखौ जोबनानैसो थाबायबोबाय थानायाव एसे बेजोंहाय आरो बेथ' बर' थाल लाबाय थाखादों आरोना दख'ना गानदों ना ओं थाल लाबाय जुदि बे दख'ना गानाखैबा आं सोंहैनोबो हानाय नङा जोंनि बर' आइजोफ्रा दख'ना गाननांगौ गावनि हारिनि ड्रेसखौ गाननांगौ आंना खोथाया जाहैबाय बेसो अब्लासो जों सिनायनो हागोन जे सोरबा असुबिदा जादोंबा जोंबो बासायनो आवगायनो हागोन स' खोथाया जाहैबाय कि नोंथांमोना दा साननो हागौ जे हार्स बर' बिथाङा मानो मोखांखौ देखायाखै खोथाया जाहैबाय बेहा एसे प्रब्लेम दं आरोना बे माने माब्रै मोनलाय जोंहाबो माने मोनसे एनजिअ दंलाय भिडिअ बानायनो थाखाय बिदोंमोन आं हराखै दा प्लास जुदि आं नोंथांजों जुदि भिडिअ बानायब्ला बिसोर आंनि सायाव माने खोथाया जाहैबाय बिसिनाबो मोनसे एनजिअ दङ स' बेयावहाय जुदि आंजों दा देखायखायोब्ला होमबाना बिसिनाबो एनजिअ दं नालाय बेखौ दा रागा जोंगोन गाज्रि मोनगोन आंजों थाफानानै भिडिअ बानायनायाव स' बिनि थाखायनो बिसोरनो मानो हरासै जोंबो भिडिअ बानायगौमोन बिदि ना स' बिनि थाखायनो बिथाङा माने बेलेग साइडआव थाबाय आरोना इट्स अके जेबो नङा नोंथाङा गोबां खामानि मोजां मावबाय स' दा नानियाबो जाहाथे मोजां फिउचाराव थानो हाथों नङा होमबा आरो बियो गावनि जिउआ जेब्लासिम थि मोजां जाया अब्ला बैसिम थाबानो जाबाय बे मादैनि न'आवनो मिथिबायना नानि स' आं भिडिअखौ माबा मोनसे आरो बुंबावनो दंबावो नामाथाय बुंनो माने मोनसे खोथा मा थारमाने बे माने नोंनि किसुमान भिडिअफोरखौ नायनानै आरो प्लास बयबो मानसियानो बुङो बयबो जे माने प्रकाश बायदि रावबो भिडिअ बानायनो हाया आरो प्रत्येकथ' नों आजि मथा-मथि नों मुम्बाइ थांनानै बा सोरबा बहुद जायगायाव गिदिंनानै नों प्रत्येकथ' मानसिखौ आइजोफोरखौ नों बासायबोगासिनो आरो हेफाजाब होबोगासिनो दा बेनिखायनो नोंखौनो माने खबर होनाय जादों आरो ओंखायनो नोंखौ लेंनाय जादों आं मैया खोन्थाहरदोंमोन बिथाङा एसे बेस्थ'मोन फैनो हायाखै ओमफ्राय दा दिनै गाव जेरै थेनेबाबो दिनै लांफैबाय धन्यबाद बेनि थाखायबो जोंबो एसे खस्थ' मोननानै दंमोन आरो बिसोर न'खरजोंबो कन्टेक्ट खालामबाय थादों न'खरनि मानसिफोराबो बिसोरो एक्सेप्ट खालामा दा बेनिखायनो प्रकाश बिथांनियावनो दायथ'खौ होनाय जाबाय दा बिथाङा एसे मोनसे मोजां न'खरखौ नागिरना होबाय बेनि थाखायबो साबायखर थेंक इउ स' खोथाया जाहैबाय कि नोंसोर आरो मोनसे कुइसन सोंनो हागौ कि बिनि न'खराव मानो हराखै नङा होमबा खोथाया जाहैबाय कि बिनि न'खरनि मानसिफ्रा एक्सेप्ट खालामला बेखौ आरो बे नानियाबो बिराद दुखु मोनना दंखायो बिसोरनि सायावहाय स' नानिया न'आव थांफिननो गोसो ना थांफिना ना स' दायो नानिया न'आव थांफिनलानो जाबाय आरो माने बिराद दुखु आरो बिराद गेदेर स्ट'रि दं मिथिबायना बेखौ जों आपडेट खालामबाय थागोन बाट बे दिनैनि दिनावहाय बेनो कि बेखौनो मिन्थिना ला कि नानिया गोबां आलाय सिलाय जाना दंमोन थानो थाखाय जायगा गैया नङा होमबा मादै जा मादैनि न' हरनै थाबाय आरो नैबे जोंहा हार्स बिथाङा बेखौ हमनानै दोनबाय सासे ओरैबायदि गेदेर खैफोद जानायनिफ्राय बासायबाय आं खेनसेबाव आरो गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ माने बे थाखाय आं माने रायजो राजानिफ्राय बेनो जोंखौ सापर्ट होबाय था बिदिनो आरो जों आरो सरकारनिफ्राय आं बेखौनो जों वुमेन अर्गानाइजेसन माने वुमेन हाउस माने जायफोरा उइद' बा वुमेन प्रटेक्सन बिनि थाखाय जों मोनसे न' बानायनो सानदों बाट बेयाव सरकारा जोंखौ बेयाव मदद खालामो जाहाथे दा जों गुबुननि न'आव दोनहैयालासिनो जों डाइरेक्टलि बे हाउसाव न'आव दोनहैनो हानाय नङा होमबा स' बेबायदि जाहाथे जोंखौ मदद खालामथों सरकारा आं बेखौनो रिकुवेस्ट खालामो हाम्बल रिकुवेस्ट खालामो स' मादैयाबो बेखौ लुबैगोन जानांगौ नङा होमबा बेबायदि न' नङा होमबा जाहाथे जोंनि बिटिसिनि सिङाव नङा होमबा जे बेफोरबायदि दोनथुमनो हानाय बर' आइजोफोर जायफोर माने आलाय सिलाय जादों नङा होमबा आरो जों बिनि उनाव डिसेबिलिटि हाउसबो बानायगोन जोङो अल्ड एज हमबो बानायगोन जोङो चाइल्ड प्रटेक्सननि सायाव गोबां जोंना माने मोनसे खोथा प्रकाश खोथा माने जोंनि जुदि बर' फिसाफ्रा बा माबा मोनसे खामानियाव गुवाहाटियावनो जाथों बा बबेबा जुदि थाङोब्ला एसे माने जाहाथे जों गाव बर'नि फिसा होननानै जाहाथे सिनायनो हायो बर'नि माबाखौ एसे लाथों बर'नि ड्रेसखौ आरोना थ' गाइस जोङो दा हरनि 6:30 गाखोगोन निउ बङाइगाव जों मोनहैगोन 9:40 मिथिबायना स' बिनिफ्राय जों गारि रिजार्भ खालामदों गारि रिजार्भ खालामनानै जों डाइरेक्टलि
न'सिबांहाय दोनहैगोन आरो ना मिथिबायना लोगोफोर स' नोंथांमोना गिनो गोनां गैथ'आ मानो होनबा आंनि आखायाव फैबाय हिसाबै आं मोजां न'खरावनो दोनगोन आरो नानियाबो न'आव थांफिनला होनदों आरो बेनि न'नि माखासे मानसिफ्रा बेखौ एक्सेप्ट खालामला होनदों बिनानावानो नङा जाहैबाय बिसोरनि थाखाय आरो बिनि बिफाया बोराय नोंसा बाबाया बोरायबायना बिनि बिफाया बिराद बोरायबाय डिसिसन लानो हानाय खुनु माबा गैला थाबायनो हागोन ना हायोना एसे डिसिसन बिनि फिसालानि आन्दाराव थाबाय आरो ना एसेबां माने डिसिसन लानो हानाय गैया आरो ना पावार गैया आरो बिमा नोंसा गैयाना स' बिराद खैफोद आरो ना बाट बेफोरबायदि गुलुं गुजुंखौ लुबैयासै आरो ना दा जों जुदि रुल मथे आयेन मथे थांबा बिनि न'आव बिखौ दोनहैनो हायो बाट मा खुसि नङा होमबा मा खुसि नङा होमबा जुदि नानिखौ दोननो थाखाय गुबुन न'आव मोनसे जायगा मोन्दों आरो बे जायगायाव जुदि नानिया थानो जायगा मोन्दों आरो नानियाबो थांनो थाखाय एग्रि नङा होमबा आरो बिनि गेजेराव बै न'खराव बेखौ बिलाइनो थाखायबो राजि अब्ला बेयाव मा प्रब्लेम नङा होमबा स' नानिनि हिसाबैसो जों थांगोन नानिया थांगोन हिसाबैसो जों बेखौ लाना थांगोन नङा होमबा नानि स' बेयावनो आङो दोनथ'नोसै भिडिअखौ स' बाय बाय आं दायो रेलवे स्टेशनाव दङ जों ट्रेननि टिकेट दानखाबाय दायो जों 6:30याव गाखोगोन ओमफ्राय जेराव 9टायाव मोनहैगोन जों बङाइगावआव जोङो बे बङाइगावआवनो सासे जोंनि मादै दङ बेयावहाय जोङो दोनहैगोन बिनि न'आवहाय नानिखौ सोंदोंमोन आङो थांगोन ना थाङा नोंनाव जुदि राहा गैलाबा बहा थांनो नोंहा जेबोआनो गैलाबा होमबा मा खालामनो ओमफ्राय बे जेबो बुंनो रोङा आं बहा थांगोन आं मिथिला आं मा खालामबावनो आङो मिथिला बाट बिनि न'खरनि मानसिफ्राबो एक्सेप्ट खालामला नालाय गोबां स्ट'रि दङ आं आपडेट खालामगोन लोगोफोर आपडेट खालामबाय थागोन बाट साननैसोनि थाखाय बा मास मोनसेनि थाखाय बा फुरा जिउनि थाखाय बेखौ इयाव थानाय जायो ना मानाय जायो बाट साननैसोनि थाखाय आश्रय होनो थाखाय निउ बङाइगाव माने बासुगावथिंजाय जों लांनो नागिरदों बेखौ बेयाव थागोन नानिखौ सोंखाबाय जों थांगोन थाङा नानिया थांगोन होननानै बुंदों स' बेयाव साननैसोनि थाखाय गाव गोसोबानो फैफिननो हागोन मिथिबायना गाव गोसोबानो फैफिननो हागोन आरो बुंनाय मथेथ' बिसोरो जाय न'खराव दोनहैगोन बिसोरनि न'खरनि मानसिफ्रा हाबा जाजासिमखौ दोनगोन आरो बिसोरो गोसो बायदि आरामसे स' गोबां गोसो गोरबोनिफ्राय जों हार्स बर' बिथां आरो सनायश्री स्वर्गयारि मादैनिसिम हामग्लायनाय थाबाय जे बिथांमोना जे ओरैबायदि मोजां खामानि मावबाय जे ओरैबायदि गेदेर खैफोदनिफ्राय बे पाम्पुलि बसुमतारीखौ बासायबाय आरोना बेखौ फाननानै अबेबा दोनहैखागौमोन आरोना बिराद प्लेनिं आरोना आरो जाय मानसि हारियाना जायगानि बे मानसिखौ हमबाय आरो RPF माने रेलवे पुलिस फर्स माने रेलवे प्रटेक्शन फर्स होनो रेलवे पुलिस फर्स माने प्रटेक्शन फर्स बिसोरो बेखौ हमनानै दोनबाय जे माने रुमाव लांबाय गावसिनि खथायाव रुमाव ओमफ्राय बिनि गेजेरावहाय बे हमनायखौ खोनानानै डाइरेक्टलि बिनि हिन्जाव जायो ना मायो बे उकिल थुकिल लानानै माने सुइसाइड खालामनो नागिरदों जाहैबाय स' बैफोरबायदि जाथायखौ नुनानै पुलिसफ्रा बेखौ हगारबाय बा जामिन खालामनानै आरोना इयुनाव जुदि माबा मोनसे नुयोब्ला बाट बेनि सायाव इनभेस्टिगेसन जागासिनो दङ मिथिबायना इनकुइरि जागासिनो दङ स' जों BM फान्स अर्गानाइजेसन जानानै बेखौ जोङो ओजोंहाय लांनो नागिरबाय बा लोगोफोर जों दायो गुवाहाटी रेलवे स्टेशननि सिङाव दङ मबाइला बेटारि जोब्बाय आंना चार्जिं पइन्टआव दङ नानिया बे साइडआव जिरायना दं बेखौ दायो 6:30याव जोङो ट्रेन गाखोनानै 9:40 जों मोनहैगोन स' लोगोफोर आं बेयावनो भिडिअखौ दोननाय जासिगोन जाहाथे आं गाबोनफोर नेक्स्ट माने भिडिअ आपडेट खालामगोन आं बिनि सोमोन्दै स' दिनैनि थाखाय बेयावनो दोनथ'बाय स' गाइस गुड नाइट नोंथांमोना टेनसन लानो नाङा आं बेखौ सेफलि दोनहैगोन जायगायाव मोजां जायगायावसो दोनहैगोन आङो बे नानिनि मुङा जाबाय पाम्पुलि बसुमतारी आं फुल डिटेल्स आं बेखौ इयुनाव माने गाबोननि भिडिअआव आं बेखौ फोरमायनानै होगोन